एडिसि हाफांबाय रों तांबेदकनि बारजा रिजाकबनि उलो बाहायके रों तांबेदकनो हामख्राय ख्लायनाय बाहायके तेबो कुचक ख्लायनाय एडिसि हामसैनि रों नखरखौ बाहायके फोरोंजागै दं जोंजाल आसाय तंखे आबनो बाहायके बातायनाय एबा जाय ख्लायनाय आबनो दै सालब्रमनो खलाव अंखरि चेरि तंगो इयाम रबीन्द्र देवर्मा आवायकिनो सांग्रंशालो करबुक आयास बाय खबजाक गोमती पारा जेबि रोंनकते लक्ष्मीन्दर पारा जेबि रोंनगो थांगै जोंजाल तंमरक एबा रोंनगो तामो तंकेशब ओंगै रोंस्रोंगै तंनायरक परिमानिया एबा रों फोरोंगै तंनायरक फोरोंमायां तं अबहाय जोंजाल काजार तं थागै नायखा आसालो बिजित ख्लायबावो नखा रोंनगो रों फोरोंनाय फाया हायनिबाय सुकस बुख्लायखा Good morning. पुलाव नचिनी मीडिया फ्रेंड्स रोना हामबाय मारो तिनी जों करबुक आईएस नि बिसिङाव क्लाइजाक अमोगा मुक्सरी बिसि विलेज कमिटी ओंखाय जों पुलाव न फाइ बाथाक बायका गुमुतिनि मंदिर घाट आरो निसमि जों गुमुति पारा जे स्कुल प्रथम हाबैका आरो बेलायखेनो चाया विशेषकया जागाव खरनै टीचार दङ कायसा केविटी ते कायसा सिटी गे स्टूडेंट ता 6 जन ताबु नक रकतो नायने माने मोटामुटी नक दङ काहामनो किन्तु बेलायखेनो कपाल खामियानि कगंखा आरो नि जे टीचार खरनैनो बरक long time कमां मासाल बरक स्कुल फाया बे स्कुल से फालिया आंकेबा छात्र रक थालिया जे आबो खनावैनो तिनि आं आइचुगासायनो मा फायके यांगो गाबो जों एक्शन आनाय सुकस नोटिस जाखा सुकस नोटिस माने परेबा बिनि कोनो ताक पर्यन्त कोनो रिप्लाई करै ठीक আছে रिप्लाई करी गाबोनि बो एक्शन ताइ सांनाय अ सप्ताहनि बिसिङाव जाखायना जों खायनों अफिशियली आबोनि परे जोंहायना हाय ताइसा प्राय 45 मिनिट रुम कालायि जों फालेबुगा और लखिंदर जेबी स्कुल और फुल्ली चाकमा फैमिली और जों खरसा टीचर मा फायका बेसरा बतो बहायनो सिटी प्लस बनो हायना हाय बिएलु खायतन जावखा खरसा टीचर न सम्मान फालिया बिनि नग असुविधा खानावो और 3 जन स्टूडेंट दङ गा नक ठीक दङ किन्तु और जा नक ता किच्छा नांमानि सेरकम नक करै रिपेयार नि अभाब गारते परिष्कार परिच्छन्नता नांगौ गाय जों सिनिस्राय रगनो सिनि सरकारि भाबे जे ड्रेस नि रां रहरमानि आबो गार्जियन रगनि एकाउन्ट हाबो राय सिगां नों तो खामना मा बं तो तंनानै को गया किनु गार्जियन रग आबो तिसावै गरीब बा हयतो ब खरस खाय सायखिबाय केना के आमति रग खाय नुगै तंथाय को गावमा हायके जुदि नुइ तंखा गाय जों ओरैनो फवारिनानि जवान सुकमानि आबो बेलायखेनो बेलाय केसेब बुंनाय थिनांगो गोबां मा म आमजाय स्कुल दङ जे स्कुलाव सिंगल टीचार जों कोनो मते फानो आबो दाबाल बा रिडाबाल खायनानि मतसिन कोनो सम्भव नियां टंखा कारण साल कदुक मा बिसि कदुक मानो रिक्रुटमेंट नियां टंखा टीचर नि रिक्रुटमेंट निया प्लस 10,323 जखन बंनि चाकरि थांमने परे ताइबो आबोनि चिनि बररकनि बा समतल बा निनि पाहार अंचल फानो फोरोंनाय रंनि टीचर रंनि बेलायखेनो संकट नुकजाखा
Gatabuk sung Rajya Sarkar no bahai na hai chiti sikya sungno recruitment khanya ni power ang ready sungno recruitment khanya ni power ready power rijak kin sung rang kring ke sung recruitment khaini ang tung sung buskang ni salogo recruitment khanya ni sung saitok tongo prottekti school jekhane tabuk single tongmani a jaga taisa kaisa kni phandari mano ebong sung onurut khainai chini hasteni kabangma chini district niaka edisi elaka amchai tongo je elaka rago master kabang chhatro komung tongha borong thani bo chini appeal a elaka ni chini netritro no pro chini appeal sung jokhon সরকারি ভাবে একটা স্টেপ নানা থাংপ্রো কেবো তাক কেবেংথুং কেবো মানাতা খাইতুং जों जेबाबे एडिसि एलाकानो साजोना मुसुमानि अमो हाइकेनो साजोगै फाइनाय निउ एकाडेमिक सेसन जों जेना समस्यानो समाधान खायनो बागै जों साहित्यगै दङ শুধু তিনি आरो শুধু गुमति तामने बना শুধু मन्दिर घाट बा आरो गुमति जेबि स्कुल सिमिया लखिन्दर स्कुल सिमिया सारा त्रिपुरानि उसको एकदिन आगे नखना निने बिलोनियानि रतनपुर रूपाईश्वरी अमो हाइके गोरों गोरों जागाव जों ताबुक भिजिट खाइ दङ ताबुक अबनि परे जों आईएस रग मिटिं खायनाय अबनि परे ताय गानानि आईएस रग आरो थांनाय बाहायके अबनो जों जे समस्या हयतो समाधान खालायमान आलामानो जों नायथुंनाय हामबाय जों तो समय मतेनो जों नायो तबे हेंके आरो नियो किसा लामानि बाङै समस्या दङ आरो रंसारा जों आरो फायगिमाया हेंके जरा जरावो जों जगाजग खायगे रं रिजार्भ खायगे आरो नियो स्कुलाव थाङो इभेन जों आरो नियो थाङो गार्जेन मिटिंआव खायजाक वाइसावायनै हेंके बर' टिचार रगनो बाहायनो जों जथारिटि जों गाइडलाइन बर'नो इन्स्ट्राक्सन रजा जाहाथे स्कुल काहां नातै बहायखैनो जों बर'नो साइबो जगजा हेफेनो जों तो लागातर बर'नो तो मुरुक थमैयानि बाङै ए फाके फुके अम हाइके बरक एबसेन्ट दङ बनि बाङै जों ता खबर मालहा एबं नायफैलहा जोंनि सार इडुकेसनबो दङ बबु ताबो जोंबायनो ओंके आरो जों ता नायगै जेबे नुखा बरक टिचार खरंनोनो दिनै एबसेन्ट माजाखा बनि बाङै जों आइनत बेबस्था नानाय जे खायजानाय दङ बनो जों खायनाय वान सुक मंगबा बाहाय खाना नों जे तिने थाङो नुगु माने अरुंनक स्कुल बसुक बालुगै सबायरमै जे तालारि जाक ताय आजा आमचानि लुकुरक तामकक साकसार हकानर आरो जे नुग माने ताला कायसे तो तालार जाहाय फैनो ते कायसे तो खुलासी ओंके जों तालसा तो जों फाइमालिया आरो स्कुलाव भिजिट खायनो ओंके बुसका थांनाय रावबो जों फुले फायजा हयतो बरक जे सामानि मते हेंके तो एक मास रक दैरा म तालार जां खाना जों बनो इनक्वायरि खायनाय फिनाय तेसा जदि सत्तिकारि प्रमाण माल हांके बा बरकनो जों बेबस्था नायता खुबाय थां लुकुरक गामिनि लुकुरक बसाबतिर परिनानि बाहेरक परिमाया बबतो डाइरेक्ट साकार जागा थांगा ताबु जरते आरुंनक बसुक स्कुल स्टुडेन्ट टंमानि गार्जेन टंमानि बा एटेन्डेन्ट टंमा रखना आरो रोंनगो ताबु जराव 6 जन दं खरक दग दं ता नि सिनेमा आनि सिनेमा आं बिक्रम किशोर जमातिया आईएस करबुक टीटीएडीसी हे सोले लिया सारो स्कुल है तान बागै ओबो मास्टर ओबो फाइमानि काहमके काया हिंके दoi बारगो सेवाई सारा 5 मासे सेवाई सारो फाय हिंके आनिस्राय बताबो क्लास 3 परे होइसे बो मुहुदा सैमिया हिंके पुइचा खरसि फे नों बायरे यतलां मा थांनाय आनिस्राय न अच्छा हिंके अरर मास्टर जे 3-4 दिनै 5 मास वाइसे फाइफोर रगो फोरोंलां बर' फोरोंलां मानि ताय बर फोरोंमानि बरबो फाइमानि नो चराय रबो सियाका बर फाइमानि ताइसे सिया हिंके तामनो फोरोंनानि वाइसा वाइनि फाइफोराव वासराय रतंफोराव फलाय फोरोंबो वाइसा वाइनि ओ चराय रकरैनि समयै मास्टर सुपयो हिंके मा फोरोंया बरबो बुजा फिमा थांगो खर बसु मास्टर तंनार अरो मास्टर हिंके खरौ तांकावो खरौ तांना काइसा ब्रेन्डा ब तेजपात थांजा अब तितमो थांजा हिंके आरो तलानै कावो चौग्लिं सरानि काइसा अब मा बुं खामो बुं सदसे बा पारा अब चौग्लिं सरानि ब काइसा हिंके खामा पारानि काइसा बा पारा अब क्लाइ नंमो हे ओ पारा वकलायो नं पारा बुं तामो जिनि पारानि बुंखे अब मनमोहन पारा हिजो